र' मानसिखौ लानि आं सोरहा मोनदों दे मोजां ओरै हमनायावसो मोजां नुदोंमोन ओरै नङा ओरै नै ना सल मोनबाय बालाय बालारि सितल लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों नै जोंहानि मानसिबो फैबाय दिनैनि ब्लगा माबा आरोना बे जाथायखौ बयबो मिथिखाबाय गुवाहाटी बरबारिया न' सिमथाय जानाया बिसोरनि थाखाय जों गामियावहाय एसे डनेसन खालामहैनो नागिरदों जों गामियाथ' इसेबां गिदिरबो नङा बिदिनो 30 घर 35 घरसो दङदां आरोना जाखिनि मोनो एसे एनैब्लाबो डनेसन खालामहैनो नागिरदों आङो सानखाबाय थादोंमोन आरोना सोरबाफोर लोगोफोर मोननाय मोनबा बिदिनो ज' जालायनानै बिसोरनि थाखाय एसे एनै हेल्प हरनो थाखाय डनेसन खालामगौमोन होननानै सानबाय थादोंमोन नाथाय आं लोगो नागिरनानै मोनाखैमोन ओमफ्राय जोंखौ गामि गामि जा हायो माने जा एसे मोनो डनेसन खालामनानै हरनो थाखाय बर' बाजार आनसलिक आबोबनिफ्राय बुंहरदों आरोना ओमफ्राय दायो जों गामियावहाय डनेसन खालामनो थांसै नै जोंहानिफ्रायनो फार्स्ट जागायग्रोगोन जा हायो एसे एनैब्लाबो आरोना ओमफ्राय आं बेखौनो एसे ब्लग भिडिअ लानो नागिरदों मा देखायनाय जादों डनेसन बाक्सु ओमफ्राय रयथि दे थिखांलाय नै गुवाहाटी बरबारियाव न' सिफाय जानाय बर' सुबुंफोरनि थाखाय अनसुंथाइ जा हायो एसे आरोना आबौनियाव हानजाव थेंक इउ होन आबौखौ थेंक इउ दे रायजोनिसोथ' भिडिअ बानायग्रासो नंमारगौ आं रायज्लायग्रासो लायाखै बेयावबो रायज्लायजायो जोङो फैसा खांनायखौ जोंहानिफ्रायनो फार्स्ट जागायबाय आरोना जोंहानावनो फार्स्ट लाजेनग्रोबाय बिथिंजाय जोंहानि न'खरानो फार्स्ट जायो नालाय जोंहानिफ्राय हाबजेनबाय आरो ओमफ्राय जोङो दायो गामियावहाय फारि फारि हाबलांसै जा एसे हरो आरोना थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबाबाबो जा एसे हायो जा एसे मोनलांसै जोंनि सुदेम सेन्टारा जोंना बारा गिदिर नङा फिसाथारसो ओमफ्राय बेयावबो गंफा गंनै दखान दङ नालाय अब्लाबो खांलांसै आरोना ओमफ्राय आफाना मामोन जों लिस्ट लिरखादोंना लिरबाय जाबाय दे मा जायो जेबो नङा औ जि हायो बेयाव दाबि दाबा गैया आरोना जि हायोसो थाथो मालिका नै जना दङ बेबो जायो गोसोबादि जा हायो गामि गामि खांखागोन ना जेबो नङा 20 थाखालै बआव गारानि महर जेबो नङा दे थाथ'दो होमबा नोंसोर नोंसोराबो थांखानांला बायावनो हरखादो नै इखौ फरायना नाय दे गुवाहाटी बरबारिनि न' सिमफाय जानायफोरनि थाखाय जा हायो एसे डनेसन आबोबनिया खांनो हरदो आरो जोंखौ ओमफ्रायो जोङो दा खांना हरनो लाबाय आरोना हा दाखालि हरबाय मैया हरबाय ओमफ्राय दे हरबायबा जेबो नङा गावनि गोसोसो माइरं जों माइरं लायाखैदि बैसागु मोनबालाय जों माइरं लागौमोन जायो जेबो नङा गोसो बायदिसो मा होनबाय एसां मोजां सोंबाय ओमफ्राय खिथानाबो होनो रोङा न' इदिबालाय मा जानो न' खिथानांगोन औ खिथानांगोन काहिनिखौ जाथायखौ खिथानांगोन
मेसांकुरि नङा गोसो बायदिसो नों जाखिनि हायो गोसो बायदि अनना हरनायसै बियो ओमफ्राय नै दाखालि बावै आङो जों गामिनि दैबाना जानायनि भिडिअ बानायनाया नैबे जायगायावनोमोन साननैसो सान्दुं दुंदो नालाय सानावहाय ओरैनोथ' मोनायाव अखाया हाबाय थायो हानायालाय ओमफ्राय दैया नै बेबायदि रानबाय आरोना सेमहैनो रानबाय ओमफ्राय नै बैफोर जायगाया ना गुरथावना जानानै दङ लोगोफोरा सोरबा ना गुरनोनो ना गुरोब्लाथ' आंबो गुरगोन जेखायासो दा गैया आरोना गोदान लायनानै गुरगोन आरो गुरोब्ला आंनो नांगौसो जाखादों आं बिराद मोजां मोनो मा खालामगोन इखो आदा हा ओंखाम संग्रा न' फैदो दानो ओंखाम संबाय आबै ओरै फैथ'लाय आबै समायना फैबाय माथो माला फैखो आयौ दानो ओंखाम संबाय दै जेबो नङा दैयाथ' जेथिंबो लोमखादों दानाबा जों फैसासो खांफैदों आबै माबा बै गुवाहाटी बरबारियाव दि बर'फोरा न' सिमफाय जानानै आलाय सिलाय जादों नालाय बिनि थाखाय बै बर' बाजारनि आब'निफ्राय जोंखौ गामियाव जा हायो एसे गरसे गरनैबाबो होननानै फैसा खांथिंदों आरोना गामिनिफ्राय खांना हरनांगौ जाहैबाय ओमफ्राय जा हायो गोसो बायदि दा नै नोंसोरनाबो आबै न'आनो दै लोमनासो दंना न' आबै बेसे गोथौ लोमनाय नोंसाना नै जों गामिखौबो एसे नायनानै ला लोगोफोर जों गामियाबो ओरैबायदि खस्थ'आव सोलियो आरोना दाखालि बिस्रानि न'आ आं दाखालि सानाव फैनाय जायासैना दाखालि बिस्रानि न'आ दै लोमजोबदोंमोन ओमफ्रायो दा बोथोरा एसे मोजां जानायखाय रानबाय आरोना नै बेसांसेबां लोमबाय नै 20 थाखा होबाय आं दे जेबो नङा आबै जायो 10 20 जेखि जाया जि हायोसो ना हिमानसि गय जानो होननाया खोथिया फोबाय नामा नोंसोर जेबो नङालै दे थाथ'दो होमबा माबा बै गुवाहाटी बरबारिनि न' सिमफाय जानाया बर'फोरनि न' सिमफाय जानाया बिसोरनि थाखाय बर' बाजार आबोबनिफ्राय बे गामियाव जा हायो एसे डनेसन खालामनो थिनहरदों आरो ओमफ्राय खालामनानै हरनांगौनो आरो औ जा हायो एसे ओमफ्राय जों खालामदों आरोना डनेसनखौ बिलाइआ बोरैबा जाजोब्बायना इयो फुलनियानो बिबारा जि मोजां ओमफ्राय हा मुलि बिदि माबा जायो मालाय इयो माबाफ्रा मुलि सारा बेखौबो माबा खेबस' होना होबा खतरपा खतरबि जाजोबो बेफोरो न' इफोरखौ मोजां खेबस'ना होबा कालारानो बोरैबा जाथावना खानै गोथाव साइज स्रेम बै मैथ्रु राब फुनानै मोननाया बेबायदिखा नंमारगौ ख्राम जाथावना दै सोबनो गोथाव साइज बुंना होबायना ओइथिंनिफ्राय फैनाय नुनाय आं इखो हा जायो जेबो नङा गोसो बायदिसो बे अननानै हरनायसो आरोना जेबो नङा थाथ'दो होमबा आफा मा नाम लोमजादो नङा नों जेखाइखौ बहा बायनाय बेखौसो सोंबायदां जेखाइखौ गिरुवा माला लायनाय 350 ना हेरा पाम्पखौ नायनो हेरा हि हाथै मोनाथारसिगोनदां मिथिया जों दिनैनो खांजोबगोनहाय र' मोना आयौ मालायनि लिस्टमोन थाइसे जाना नायनोसै बांद्रायथ' मोनाखै मोननाया नै माबासो माहाय
गोथां खालामसो मेरला दंसाबो न जोंना फैसा खांग्राफोरा थाङै मानसिफोरा बेखिनिल'सै जों साब्रैल'सै जोंना फैसा खांनाया एसे लेट जाबाय मोनाबायबो नालाय गावबा गाव न'आव खामानि थायो ओमफ्राय खायसे थाबोबाय आरोना मानसिफोरा ओमफ्राय दा जों साब्रैल'सै खांनोबो बारा न'खर गैखाला नालाय 10 घरसो दंबावोदां बिनिखायनो जोङो खांजोबस्रानोसै होननानै लाबाय आरोना जोङो जोबथारनायावहाय बेसेबां माने खांनानै बेसेबां मोनखो बेखौ जोबथारनायावहाय देखायहैनोसै एसे साननानै देखायबा मोजां जायो नालाय गय मोनजालांसिगोन नै जोंहा बेस्रानावहाय थाबायनो दानखावदो दे दानखावदो जाहासो मोना जालायलाङो ओमफ्राय बे मानो बिदि थाइनैल'थार ओमफ्राय बिफाङा माबायदि हनै पियाम मोजां नायदों पियाम बियो मा चिन्टुगासो नामा इयो अ दालिम चिन्टुगा बिफां बायदि मोनलायलायना होरो दैमुआ ओमफ्राय जोंनिथिंजाय ना मोनगासिनो नालाय ओमफ्राय नै सोरहा जाखोथाय ना सल मोनदोंनो र' आं एसे देखायनो ना सल आयु ना स्टल हरा खुगाखौ नायनि दै बोहैनायाव दे मोजां ओरै गोलाव हमलाय र' मानसिखौ लानि आं सोरहा मोनदों दे मोजां ओरै हमनायावसो मोजां नुदोंमोन ओरै नङा ओरै नै ना सल मोनबाय बालाय बालारि सितल ओइ नाखौनो थैनाय बादिसो नुबाय आङो नोंस्रा जाजोबनो हागोन बेखौ फानगोनब्रा माबा जागोन बियो केजि बारगोनथ' 2 केजि बारगोन दा 2 केजिल' जानाय नङा मोना गुना फैसा खांफायनाय जाबाय जोंना नै ओंखारनायाबो एसे लेटद्राय जानायखायनो मोना गुजोब्बाय कारेन्टबो गैया खोमसि खोमला उन्दुबाय नामा मालाय एसेबां गिदिर ना मोनदों नोंसा उन्दुनासो थादों एसेबां गिदिर ना मोननायाव नोंसा उन्दुनासो थादों एसेबां गिदिर ना मोननायाव नोंसा उन्दुनासो थादों साबैसा माबा मोकेबला जि गिदिर ना मोनखाबाय मोकेब हर जानायखायनो माबालायबाय मोदानजोबलायबाय जाबाय न सोखांबाय नोंलाय मानि मेंख्रां ख्रां जाखो मानि मेंख्रां ख्रां भिडिअ लाबा गाबो नङा बियो गाब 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 गाबा खाम संबाय नामा सङाखै थाथ'दो होमबा दै दङ दै गानांसिगोन नामा जोङो जोंना फैसा खांनाया फै नैबेस्रानि न'खरावनो लास्ट जाफैबाय ओमफ्राय खोमसि जाजोब्बाय नै मोनागुलायबाय मोनाब्लाबो जोङो खांजोबथारनोसै होननानै खांबाय आरोना नै बिसोरहाबो उन्दै उन्दै गथ'फोर दङ गावसोरनि गथ'फोरखौ दोनथ'नानैब्लाबो बिसोरबो फैसा खांनायाव हेल्प होबाय आरोना ओमफ्राय जोङो फैसाया गासै बेसेबां जामारखो दायो एसे साननानै दिन्थिनो नागिरदों साननानै दिन्थिनो हाबा मोजां जायो नालाय ओरैनोथ' जोङो लिरनाया लिरखादोंमोन नै लिस्टआवहाय अब्लाबो बिनिफ्राय फैसाखौ सानथारनोसै आरोना दे ओरै हास्रादो बेयो माबे दाउखिदां जों गामियाबो बांद्राय गिदिर नङा नालाय ओमफ्राय टाइमनि थाखाय जोङो गासैनियावबो एकदम हाबबोजोबनो हायासै न'से न'नै थाबोबाय आरोना ओमफ्राय एसेबां बुरजाबो मोनाखै जानो हागौ जोङो फैसाखौ जिखि जाया मानो जोङो जाखिनि खांनानै मोनदों बेखिनिखौ जोङो गासैखौबो हरगोन ओमफ्राय जोङो आसा खालामदों आरोना जोंनि बे फैसा खांनाया जाहाथे गुवाहाटी बरबारिसिम सहैयो आरो जोंनि बे फैसा खांनाया बिसोरनि थाखाय एसेब्लाबो हेल्प जाहैगोन बेखौनो जोङो आसा खालामदों दे दाना फैसाखौ सानदो
10 बांसिन जाबाय न' फैसाया बेयाव गैला दा बेयाव बक्सआव गैला दा बख'जोबनानै माबा जाबाय नों आखाइ माबानानै हानहरनाय गैला दा आं गामिखौ खनसे देखायबावनि गुवाहाटी बरबारियाव न' सिफाय जानाय बर' सुबुंफोरनि थाखाय अनसुंथाइ बिथिंनियाबोथ' बेनो लिरनाया ओमफ्राय डनेसन बाक्सु नै ओमफ्राय गामिनि नामखौ खोन्थानोसै बर' बाजार एसि आबोबनिफ्राय ओमफ्राय नैबे गामिया जोंना गरायबारि बिथिंजाय मा दङ बेथ' डनेसन बाक्सु गैला बेखिनियानो आरोना लिरनाय 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 गामि नों फरायगोन ना फराया नोंसानि न'आ दै लोमनाय बेसे गोथौ जानाय आन्थुसेबां नै जोङो दिनैनि फैसा खांनायखौ मानसिनि नामफोरखौ लाखाजोबदोंमोन नालाय लिस्ट लिरखाजोबदोंमोन सोर बेसे हरदों सोर बेसे हराखै माने जोंनिनो फैसा हिसाब खालामनायाव एसे सहज जागोन होननानै जोङो बेखौ लिरना लानाय जादोंमोन आरोना ओमफ्राय दायो जोङो फैसाखौबो बक्सनिफ्राय बख'बाय ओमफ्राय बख'नानै जोङो दाजाबजोब्बाय आरोना बेसे जामारखो ओमफ्राय जोंना गामियाबो फिसाखायनो आरो सोरनावबा मोनानायनि थाखाय हाबनो हायैनिखायनो जोङो बांद्राय कालेक्सन खालामनो हायासै मात्र नै बेखिनिल' कालेक्सन खालामनो हादों जों गामिनिफ्राय 2711 टाका बिसिनि कालेक्सन खालामनो हादों आरोना ओमफ्राय जोङो बे फैसाखौ गाबोन नङाबा समफोर हैगोन नालाय गाबोननो हरनांसिगोन आरोना आबोबनि आखायाव हरसिगोन जोङो जाहाथे बे जोंनि फैसाया गुवाहाटी बरबारिसिम सहैगोन आरो बे जों खांना हरनाय फैसाया बिसोरनि थाखाय एसेब्लाबो हेल्प जागोन बेखौनो जोङो आसा खालामदों आरोना ओमफ्राय मा बुंनो नोंसोर माने आं नोंसोरखौ सोंसै आरोना दिनै बेबायदि खामानि मावनानै नोंसोर गोसोखौ माबायदि मोनदों मोजां मोनदों ना मोनाखै मोजां मोनदों ना मोजां मोनदों दा बयबो दुखुनि समाव बिदिनो सहाय होलायनो हाबा गोसोखौ मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय जोंबो बिराद मोजां मोनदों बेबायदि खामानि मावनो मोननानै आंथ' सोरबा कमेन्टआवबो बुंहरखादोंमोन आब'आ गुवाहाटी बरबारिनि थाखायबो एसे हेल्प हैथां होननानै बुंहरदोंमोन नाथाय आं हारसिं साननाय बायदि जागोआखै नालाय ओमफ्राय दा लोगोफोर मोनबाय लोगो मोननानै आं बांसिन मोजां मोनबाय आरोना गोसोखौ ओमफ्राय बेखिनियानोसै जों दायो न' फारसे थांबाय थानोसै जोंनि खामानि मावनायखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला जेखि जाया मानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाबो लाइक खालामना होब्लानो जाबाय